बिनानावनिखौनो साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय जानांगौ बिथाङा मोजां पइन्टआव मोजां आर्टिकेल लाबोयो बेखायनो बिथांनिखौबो नायनांगौ होननानै खावलायनाय जाबाय थेंक इउ सार हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै आङो न'आवहाय दंफायोमोन मैया मोसानो सोलोंदोंमोन ना जोङो ओमफ्राय एसे मोनाद्राय जानायखाय बेयाव थालांदोंमोन आरो ओमफ्राय आङो दाखालि खिथाखादोंमोन ना 28आवहाय बाक्सा बरमायाव प्रग्राम दङ होननानै ओमफ्राय बेयावहाय जोंखौबो मोसानो बुंनायखाय जोङो दायो मोसानो थांनो ओंखारबाय लोगोफोराथ' थांजोब्बायानो ओमफ्राय बिसोरनि एक्सट्रा गारि जोंना एक्सट्रा गारिखाय जोङो एसे लासै थांसै होननानै दायो ओंखारबाय ओमफ्राय दायो थांबाय थानोसै एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै जों थांनायजोंनो लोगोसे बिराद आर्टिस्टफोर लोगो मोनगोन बेयावहाय ओमफ्राय आरो मोजां मोसानाय नुगोन एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै आरोना जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय बोथोरा ओरैबायदि थान्दा जिकुसो गोजांसोदो जोंना मेकआप आर्टिस्ट ओमफ्रायो एलबामफोरबो बानायो नालाय एक्टर महराव आगै बड'सा आरोना नै हाय हरदो खेबसे ओमफ्राय सासे लोगो दङ इजों मा नामलाय मिथिंगा राजा दे ओइलाय गारि दं हा ग्रुप माने आजिखालि बे GPS आलाय दे नुसनाखैना बिदि जानो नागिरदों फुङावनो ओंखारबोनाय नालाय दे मोजां बुं मायाबा मोनसे मा मोनखो जोङो तामुलपुर जोङो दायो तामुलपुर मोनबाय बड'सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि एवार्ड प्रग्रामाव थांगासिनो दङ देग्लाय बोसोरनि बेयाव दङ जों गासै ओमफ्राय नोंसिनिया बोरै गारिया सुइफ्ट दे प्रग्रामा बेनो गारियाव दङ आं माबायाव फैगासिनो दं खनसे थांगासिनो दं दे फैबाय था ने दे उदालगुरि टाउन बायदि मोनबाय नै पस्टारा मोनबाय मा होनदों नै बेयावबो पस्टारा नै गेटआ बेनो सोरेमसना गेटआ जायगायाव मोनफैबाय जोङो ओमफ्राय मानसिफोरबो मोनफैजोब्बाय मोनफैनायालाय देखायलांसै आरोना मा नुयो ओमफ्राय थान्दाथार बारबो बारदों गोलावसो जादोंना नै साइनासालिया ओइ गोसोखां रामसिंगेला सारनि सायाव आरोना जानो हागौ आंहा रोंगौथि गैया आंबो सासे आर्टिस्टसो जाहैबाय जानो हागौ नै आंनि ब्लगाव बिलिफाङा माखौबा बुंगोन दिनै दोनस्रि फुंखा ब्लगाव नुजानो मोना बिराद हेपि होननाल' बुंदो होमबानो जाबाय फुंखा माबायाव नुजानो मोना बिराद हेपि जोब्बायबो नै सर्ट मुभिफोरा आयै फिसा फिननाय आं सोर आंनि गोरोन्थिनि थाखायनो ओमफ्रायो
नै इथिंजाय भुकन सिंगार मोनफैबाय एक्टर एक्ट्रिस मोनफैथ'वाखै न' मोनफैयाखै मालाय दा माबायावसो फैगोनदां मोनासो इसोरलाय फैखागोनखा लग' बै गेन्द्रानि संसारा नैबेयो गेन्द्रानि संसारा बे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरोना सर्ट मुभि दाखालि माबायावहाय दाखालि सर्ट मुभिनि माबा जादोंमोन ना बादायलायनाय जादोंमोन ना बेयावहाय बिसोरनिया देरहादोंमोन आरो ओमफ्राय नै देरहानायखाय बे माबायाव मोनफैबाय आरो ना सेन्ट्रेलाव मोनफैबाय आरो ओंखाम जानायनि लिस्ट लादों नामा आच्छा दे हाय आदा प्रेक्टिकेल दे माखौबा बुंदो आंनि ब्लगावहाय गोसा बुं खोनायाबो जानो हागौ ना गोसा बुं बयखौबो खुलुमबाय नायगिरिनो थांमोन माने दिनै जों बरमानि बिसा प्रग्रामाव दंफैयो गोजोननाय मोनबाय गोजोननाय मोनबाय आदाखौ लोगो मोननानै बिराद गोजोनबाय फिसालायाबो गोसो थोलायो बिफायाबो दाबो गोसो थोलायबाय थायो माने आं बिदाखौ फैसालियाव फैनायखाय खावलायनाय जाबाय प्रबिन गयारि एसे आखाइखौ एसे गोसायै खबना हो रायजोफोर साबायखर बिथांखौ आङो ओरै गसंफैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो माइखौ प्रडाक्सन बिनि उनाव पस्ट प्रडाक्सन बे माबायदि खालाय बेखौ जोंहा माइकेल धोनस्रि बिनानावखौ लोगो मोनबाय आरोना दिनै फार्स्ट टाइम ओमफ्राय जोंनि बरमायावनो जादों जिहेतु ओमफ्राय उनाव फंबाया एसे ओमफ्राय लोगो मोनखागोन होननानै आंबो एकदमबारे फैथारदों आरोना सोरखौ लोगो सोंनाय बेखिनि खोथाखौ एसे जोंहा उन्दै दावगाफुनाय महरगिरिफोरनो फोरमायना दहायनो फैदो न' हेलौ थेंक इउ सार नै फार्स्टआवनो धोनस्रि बिनानावखौ लोगो मोनफैबाय आङो ओमफ्राय बिनानाव क'क्राझारनिफ्राय फैदों न' क'क्राझारनि नङा उदालगुरिसो उदालगुरि खाथि थाना रायलायबाव साबजेक्टआव आं मास्टार डिग्री खालामनाय लोगो लोगो आंनाव मोनसे थिंकिंआ आलादा जालायबाय जे कालसारनि माखासे बुस्थुफोरखौ जिहेतु बेवहाय फरायबाय आरो आङो जोंनि फादाराबो जिहेतु कालसारजों मोजां मोनग्राखामोन खोनायाखै बेबायदि हिसाबै फिउचार हिर'लै स्टाडि खालामदों खिन्थु थियरिटिकेलि फरायनो मोनाखै आङो बिदिनो लाद्र' ससे आं गाबनो ओंखारफालायलायदों नोंखौ जेराव हरनांगौ नों फाग्लि जाबायथ' गाज्रि जाजोबगोन गामिनि मानसिफ्रा फाग्लि नङा होनना जाबाय नामा नोङो नों फाग्लिथार नोंखौ थाबैनो जेराव हरनाय बेब'स्था लानाय जाबाय बुजियाखै फाग्लि नोंनि हिनजावा नै देलायग्रा रुमफोरा mana isu paper bukan mana dining paper mana dining ni na dining paper मोजां फोकस जा कन्फारेन्सआव नांगोन ना मा जागोन नोंलाय बेदर जायोना जाया अमा बेदरथ' जाया आङो माबा संदोबा न' हाय मिथिंगा नों मा जागोन खुदो खामजानसि खुदो मा जागोन नोंलाय अमा जोंना जानायासो सिगां ओमफ्रायो देलायनायाथ' दा जाखांनासो देलायसिगोन जानाय समावथ' लिपस्टिकफोरा खारखागौमोन ना एसेबाबो बिनिखायनो जाग्रोना लानोसै आरोना जोङो ओमफ्राय जाखांनानै मोजां देलायनानै बेरायबाय थानोसै ओमफ्राय दा मोसानो दोनबाथाय मोसानोसै आरो खानाया साइसथार जाबाय रावनिया गिदिंलाय नै बिराद गोथाव होदो अमाबो होदो नाबो होदो दालि ओमफ्राय नै माबा लेस्रा आलु आरो मायाबा दंबावोसोदां बादाम खुलुमबाय बयनिसिमबो
दिनैनि बे मेलाव नुजाथिफैनो हानाय रायजो राजानो बयनिसिमबो ओमफ्राय सफैनाया माला सफैयो नोंसोरलाय? जोङो 11टा फुङाव फैबाय फैनानै दसे जिरायबाय ओंखाम जाबाय दा हाबफैबाय खालामगासिनो जोंहा अनजिया दा मा बागुरुम्बा होसिगोन हर थालांगोन नामा नोंसोरलाय? हर थालांगोन हर थालांनो मा नुगोन नोंनियाथ' बिथिंदां माथो आंना चिराङावसो आच्छा दावखोबावनांगोनसो बिदिबा ठीक दा जोङो मेकआप खालामखांबाय ओमफ्राय एसे फट' लाहैनो नागिरदों जों लानो मोनाखै लानो थांगासिनो आरो फट' लानो मा लागोन नायग्रा बिथांमोनखौ जा बिनानावनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय आंनाबो सार आंनाबो दं नालाय बिनानावनिखौबो साबसक्राइब खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय जानो हागौ बिथाङा मोजां फरायनायाव मोजां आर्टिकेल लाबोयो बेखायनो बिथांनिखौबो नायनांगौ होननानै खावलायनाय जाबाय थेंक इउ सार धोनस्रिनि चेनेलखौ नायबाय थायो दिनैसो लोगो मोनबाय मोजां मोनबाय लोगो मोननानै ओमफ्राय बयबो साबस्क्राइब खालामदो जाय दाबो खालामथ'वाखै स' दिनै पारफरमेन्स खालामगोन ना अल द बेस्ट मोजाङै खालामबानो जाबाय बयबो नायबानो जाबाय मा नाम मोनलाय नोंना करिश्मा नुबाय थायो नोंखौ नायो माबायाव भिडिअ नायो हाबाफारिखौ जोङो जागायगोन बिनि बेखेवगिरि आलासि महरै जों लेंहरदों मानगोनां जगेश्वर ब्रह्म प्रेसिडेन्ट दुलाराय बड' हारिमु आफाद सिजौ सावथुननि प्रडिउसार आरो एक्टर आरो बिथाङानो जाहैबाय सिजौ सावथुननि डाइरेक्टर बिशाल सलिहा मानि दावराव दावसि फाग्ला बोराय लोंनायखाय जालायबायना नोंनिया बाजाराव थांनायानो फेग्लिजोबनासो फैथारदों मानसियानो सिरिथा नोङो आफा नोंनि देहाया हामथारला नोंनि देहाखौ एसे नोजोर होदोंना नों जौ सेरेब लोंनायखौ एसे खमायदो आफा नों सानफ्रामबो जौजों गफबनानै थायोब्ला जोंनि न'खरखौ गुबुना मा सानगोन आफा नोंनि थाखायनो जोंबो गुबुननि सिगाङाव मोखां दिन्थिनो हायै जाबाय आफा बिफा होननानै सिनायथि होनोनो लाजिलायनायसो मोनबाय नाम nama na ha अच्छा दिनै बिसानि प्रग्राम जों बयबो बेयावनो दिनै आदैखौबो दासिमबो मोनबाय आरो बयबो बिनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम सापर्ट खालाम थेंक इउ बाबु मिनिमाम मिनिटसिम जोंनि महरगिरिफ्रा लोगो मोनबाय दिनै ससियेल मिडियायाव भिडिअ जोङो बाहायनि गेजेराव हारिमुखौ सिबिनायजों लोगोसेयैनो मोनसे चेनेल दं बे खाबुखौ निश्चय बिटिआर सरकार आरो लोगोसे बिटिडब्लिउएससि धोनस्रि फुंखा मोनसे चेनेल दं अफिशियेल भिडिअसबो दं आरो बिनि ब्लग आरो जोबनायसिम आं बेखौ खावलायनो लुबैबाय जोंनि गोदान जायफोर ओंखारबोदों जोंनि जेनेरेसन नोंथांमोना सापर्ट होगोन नोंथाङा जोंहा बिजों गैयाब्लाबो जों जे जेनाखै बे जेनै बुस्थु नङा
दा बेबादिनो गोबां सावथुनखौ जों लांनो बर' सावथुननि गेजेरजों थांनानै दङ औ हे आं नोंनि क्लिपखौ नायो आयु आंबो नायै जा आयं फायना दाखालि बालिसेयाव आंखौलाय नायना नाया आंखौ ओमफ्राय नों हमनो हायाखै हमना होदो दे हमना होदो थिंसे बुंखादों आंनि ब्लगाव मा दं दा फैसालियाव बरायनानै लाबोनो सानदों दिनैनि बे मेहेर गोनां हाबाफारि बान्था राननाय हाबाफारि बे हाबाफारिनि मालाय मोजां मोजां एलबाम बानायो ब्लग बानायो मोजां मोजां नायबाय बेखौ बिबुंथि लाखिनो थाखाय जोंहा सासे इमान बर' दे जोंखौ लांदो लाबोगोन ओमफ्य बयबो बुंलाय नों मानो लाबोखै आंनि बिबा बिसोर माबायाव थांदों बेयाव फैबालाय मोनगौमोन नाथाय फैनो हाया अरजाना दे जेबो नंला सोरजों रायज्लायथ'नो जादों माने गासिबो सिनाखि माने गासिबो डिटेलखौ आंनि चेनेलाव मा बुंखो चेनेलखौ मा बुंगोन आं बयबो मिथिखायो सिनायखायो आंनि साबसक्राइबारफोर खावसिनांगौ एसे साबसक्राइब खालामनो बयबो एथ' मोजां मोजां ब्लग लाबोयो आदा आंना चेनेल दङ एसे माखौबा बुंना होलाय चेनेल नामा दोनस्रिफुंखा साबसक्राइब आं दासो लोगो मोनदों नायनांगोन मा कन्टेन्टआ बिदिनो ब्लगबो होयो ओमफ्राय आरो मिउजिक भिडिअफोरबो होयो बानायनोसो सानगासिनो बैसो जानाय धोनस्रिखा ना धोनस्रिफुंखा अनजिमा धोनस्रिफुंखा चेनेला मानो धोनस्रिफुंखा ओरैनो मोजां गेलेना फैफिनबाय दे माखौबा बुंलायदो स्रां नुयो इथि आं बिराद मोजां मोनो एकदम नों मेथाइ खनबावगोन ना आरो खना बिथांमोन गासैबो सारमोनखौ हाय जोंनो खानबा बेयाव आरो दाबो मोसानो मोनाखै जोङो मोसागोनबो रोजाबगोनबो खाथ्रासो मालाय एक्टरबो सिंगारबो बुंनो हाया दंखायोदाना रोजाबनायजों ग्रुप मोसाखानाय दंना रोजाबनाय गैया निथा फैना फैया फैया गाबोन प्रग्राम दङ होमबालाय मिस खालामसिगोन मिस इउ निथा मिस इउ फैनायबा मोजां मोनगौमोन बिथांमोनजों लोगोसे दंफायोमोन नाथाय बिथाङा नै जाहा लिना एक्ट्रेस गावदांदां जारौ रौ आपेल बायदि दिनैसो खाथियाव लोगो मोनदों जिबायदि मोजांखा बिदि गैया आंना ओरैनोथ' भिडिअफोरावबो बिराद मोजां नुखायो मानसिखौ ओमफ्राय मोगथाङाव ओरैबायदि समायना आरोना नायलाय हाथाय रिजि रिजि गावदांदांथार
मोसानो मोजांनो मा गित मोसानो रिमेक्स नोंनाथ' खानाया गुसुंसो दिनै खानाया लावजोबना फैदोंनिया दसेनो गोलाव जाबाय माने आंनि चेनेल दं नालाय ओमफ्राय माखुवाफोर बुंनो आं मानसि मोदांदों माखुवा बुंनोबा एसेसो जोंनिनो बिनानाव डिस्ट्रिक्ट एक्ट्रेस ब्लगबो खालामो जोबोर मोजां भिडिअ ओंखारो थांनाय बोसोरावथ' बैसागु बानायदोंमोन औ बानायदोंमोन साबस्क्राइब आंनि चेनेलावबो मालाबा देनां कन्टेन्ट खालामनाय जागोन आरोना एसे माखासे माने एसे माहाजोन जानांगोन ना नोंसोरखौ ओरैनो बानायाना फैसा लागोन ना नोंसोरो बेनिखायनो आरोना माहाजोन जानांगोन माहाजोन माहाजोन नङा जा हेन्डसामखा ओरैबायदि हेन्डसामाथाय रिजि रिजि ओइ बोरायाखै हेन्डसामथार थेंक इउ दाय बोरा होनायनि थाखाय थेंक इउ खुलुमबाय दिनै आर्टिस्ट प्रग्रामाव दिनै बिथांमोनखौ गासिबो लोगो मोनबाय लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय स' नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो आरो लाइक शेयार खालामनानै जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामनो थेंक इउ मोजां एकदम बरिया आयौ नोंखौ नेगासिनो आङो खुलुमबाय गासिखौबो नायदोंबा साबस्क्राइब खालामना होदो गासिबो रायजोफ्रा आंनि लोगोफ्रा जेनेबा सोरबा मोजां मोननानै नायगासिनो दङब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बिथांनि चेनेलखौबो ओमफ्राय दाउबो थायो ए जोंहा खाथि ओंखाम जाला ओमफ्राय आंबो जानो नेदों ओमफ्राय आरो जायगाबो गैला मा जाबावगोन खाफालानो गाज्रि बेनोथ' जोङो मोनबायथ' गोजोननाय थाबाय थेंक इउ मस्ट वेलकाम मालाय हेन्डसामथार ओइ आंखौ लांखाय देनां नोंसोरनियाव lama hadis sampai dari Jangan saya kono lagi dengar. game sih kalau temen saha. Betul. Masa kenapa kita nak kenapa kita nak Masai. Masai dan sini kalau hai first time kita mencapai kau baik. Ang nai bayi Thai man bazik Thai ini lagi menan macam keren cute man siang di presiden di situ ya. Bazik bisa bazik cute di situ dan keren dia lah macam mana. Ansumai nung lan sangat sih blog siang nak. Dia makna cuma mana. Macam ni boleh? Tentu juga. Lalu kami Khebseyaonw sampaikan Bitika Narjari. Ibu Kalai. Khebseyaonw berikan. Mintilah जाने जब जाने Abi ada video Dah orang dah apa dah dapat saya dah
deh. Coba. Handsome. Thank you so much. Ang ini channel ko subscribe ko nani ha. Macam-macam konten membedakan. Sayang. Kaya tak, coba itu.